गामिफ्राथ' गोम मैखोम नुसै नायनो हागोन रायजो राजा नोंथांमोना आरो भिडिअखौ लाइक खालामथार दै लाइक शेयार साबस्क्राइब खालामथार गिर्जा फोथारनियाबो मोनबाय नामा गामिखौथ' बेरायनानै मोजाङानो मोनबाय गामियाथ' बे एसे फुराना जाबाय खोमा बेयाव गिर्जा फोथारजों आरो बेयाव थागोन दान्दिसे जोङो बेयाव दान्दिसे नायनोसै थानानै बेयावहाय गिर्जा गोदान अपेनिं खालामदों दा बेयाव दान्दिसे थाथ'दों जोङो एसे आङो नोंथांमोननो देखायनि नोंथांमोना नाय दा गिर्जा जानायनि एसे माबायाव जमा जागासिनो दं मानसिफ्रा गिर्जाया बेनो माने गोदान नालाय दा अपेनिं खालामगोन दिनैहाय आसि सोनानै बे जाबाय बिदि आइ मारियामनि मुसुखा ओरैबा आइ मारियामनि मुसुखा बे गिर्जाखौ दिनै अपेनिं खालामगोन क्रिसमासनि मेथाइ खनगासिनो दङ दायो दामनाय नङा दे लोगोफोर खननायसो हटेल बियो ओंखाम हटेल ना गिर्जा जाखांब्ला बेयाव ओंखाम जागोन रायजो राजाफ्रा मा बेदर बियो दाउ बेदरनो मोनबायानो माथो लाब्रा अमा बेदर जाग्राफ्रा गासिबो रेडि दायो गिर्जा जाखां गबायथाय मोनजाबाय आरो ओरैलाय मा संखो ओंखाम लाब्रा लावथाय मैगं लाब्रा बेनो नै कर'नानि मुलि बियो दा बे लामा दथायावहाय बिबार माला लानानै आलासिखौ बरायनो थाखाय नेनानै दङ नोंथांमोना नुदों दा सिख्लाफोर मोसानो नागिरदों आलासि बरायनो थाखाय
नोंथांमोना दिनैनि बे ब्लगखौहाय मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालाम, शेयार खालाम आरो चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। एसेनोसै, गोजोननाय थाबाय बयनिसिमबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय।